बा रावबो इन्दिबिया सेरखाय बेरखायबो जानाय नङा, गासिबो जयै थानानै जेरैबायदि बांग्रिया मावो, बांग्रि मावनायजों लोगोसे बोजों बोजों जेन'बा गोमसारहैजोबो, थिग जोंबो अल एक्स एनडिबि हिसाबै मोजाङै जाजोबोबा गासिबो जोङो ज' जायोबा जोङो अबे सरखार बेलाय जोंबो बांग्रि मावनायफोरबायदि सोमावग्लुंनो हागोन। आरो गिबि गिबियावनो मुगानि थान्दै आरो बड'सा फरायग्रोनानै लानाय जाबाय। लोगोसे जोंना बेनो जेन'बा जोंनि दानि प्रग्राम लानाया जोङो गासिबो एनडिबि हिसाबै माने भेरिफाइ जानानै फैजोबखाबाय। भेरिफाइ जाबोखाजोबनायनि बेलायाव जोंहा एकर्ड जानायजों लोगोसे एकर्ड जानायावनो भेरिफाइ जाजोबखादों आरो एनडिबिखौ लानानैनो एकर्ड जादों। एकर्डनि बेलाजों भेरिफाइ जानायजों लोगोसे माने बयबो माने गावबा गाव जेन'बा थांनानै थानो हानायनि थाखाय बयहाबो माबा मोनसे सुबिदाखौ लुगैयो। दा बे सुबिदा होनायनि बेलायावनो जोंना दिनै एकर्डजों लोगोसे भेरिफाइ जानायनि गेजेरजों दासिमबो जोङो मोननो थाङाखै, भेरिफाइल' जायो। भेरिफाइ जायै जायै थानानै दिनै नै दा लास्ट माबा लिस्ट ओंखारबावदों, बेयावहाय ओरै गबिन्द फेक्सननिफ्राय गासिबो ओंखारबायानो, आरडिनिफ्रायबो ओंखारजोब्बायानो। एकमात्र जोंहा साननो गोनाङा बे जोंनि धीरेन फेक्सननिफ्राय मानि थाखाय बेबायदिल' जादों, बेखौ जोङो माने गोथौयै माने सिन्था खालामनानै जोङो दिनै बे प्रग्रामखौ लानाय जादों। खारन मानो होनना बुङोबा जोंनि फेक्सनावनो बांसिनानो दङ, 1000 जनसिम दङ। दा बिनि गेजेराव जोंना 100आव 5%फोर बादिल' ओंखारदों, 95%आनो गैया। दा बेखौ जेन'बा मोनसे जोंहा माने सिन्था खालामनाया बेनो, दाखालि जेन'बा दिल्लीयावबो थांदों, बेयावहाय जेन'बा धीरेन सारखौ लांफायाखै। खारन मा जाहोननि थाखाय लांफायाखै जों बेखौबो माने खावलायो, बेफोरबादि दाजालायथों। जायनि फलाव बेफोरबायदि गावजों गाव एना एनि बा खौसे गैयिनि थाखायनो दिनै खौसेथि फैनांगौनि थाखाय मोनसे इउनाइटेड फराम, अल एक्स एनडिबि इउनाइटेड फरामाबो जोनोम जादों। दा जोनोम जानायजों लोगोसे जोंहा गासिबो खामानिखौ माने साफ्रोमबो सिगनेटरिफोरखौ लानानै खामानिफोरखौ मावजोबनांगौमोन। खारन अबेबा सिगनेटरिखौ सोरखौबा एब्रेनाय बा सोरखौबा माने माइगाब जुजाय खालामलायनायजों जोंहा मालाबाबो समादाना फैनाय नङा, आरो समादान फैयाबा मालाबाबो एनडिबिनि माबाया आवगायलांनाय नङा। बेखायनो जोङो माने जोङो साननानै जोङो बेखौ सिन्था खालामनानै जोङो लादों। लानायजों लोगोसे जोंहा माने दा जानाखि लिस्टआ ओंखारदों गासिबनाबो ओंखारबोजोबनांगौ। मानो होनना बुङोबा सिगांनिफ्रायनो जोङो माने आसा खालामनानै बुहुद आसा खालामनानै दङ। खारन जोङो जेनेबा बुहुद सिन्था खालामनाया बेनो, जोंहा बुहुद गोथौ गोथौ हाखराव गोग्लैनानै दङ मानसिफ्रा। खारन मानो होनना बुङोबा सोरबा बायदिया जेलफोराव जेन'बा हमजानायनि बेलायावहाय बुहुद गिदिर गिदिर केस जानानै हा हु बा धोन दौलद फानजोबनानै बख'नांबाय, खस्थ'आ मोनबाय। हमजानायनि बेलायाव सोरबा बायदिना दै दौजाबायनानै थिंख्लि उदैफोर बादि जानांदों। जोंनाथ' थिंख्लि उदै बादि जानांदों नागालेण्डफोर बायदियाव, दिनै मोननायनि बेलायाव गैया। आरो बेजों लोगोसे जोंना जेन'बा एनडिबिनि जेनाखि रिहेबिलिटेसन बेखौ मोननांगौनि लिस्टआव ओंखारा, भेरिफाइल' जाबाय थायो। आरो माबा मोनसे समायसा ओंखारोबा बेयावहाय थानायावबो जेन'बा जोंहा इमप्रुभ माबाल' एंखावरिल' खालामजाबाय थायो। होमबा जोङो एनडिबिनि मोननांगौ मोनथायखौ मोनाबा जोंखौ मानोथो एंखावरि खालामबाय थायो। जोंथ' होबोदों, मानो होनना बुङोबा एनडिबिया जेन'बा गावनि जिउ थै मोदोम जिउजों गेलेबोनानै मानि थाखाय गेलेबोदोंमोन, मोनसे बर'लेण्ड दानांगौनि थाखाय गेलेबोदोंमोन बा उथ्रिबोबाय दिनैसिम सफैबाय। सफैनानै जेन'बा बिटिआर एकर्डखौ रायलायदों, सावरायदों, खिन्थु एकर्डआ मोजां जा गाज्रि जा जोंहा बेखौ बुंनो थांला। खारन जेनाखि मोनसे एनडिबिया जेन'बा सक्तिया जाखाबाय बलिथे, जोंहा बे सक्तिनि गेजेरजोंनो माखासे समादाना गासिबो समादान जानानै फैजोबनांगौ आरो गासिबो प्रब्लेमा सल्भ जाजोबनांगौ। केसनि बेलायावथ' आंहा बुंनांगौआ मोनसेल', आङो मोनसेखौल' प्रुफ होनो हागोन। खारन दाखालिसो बावैसो क'क्राझारनिफ्राय माखासे केसा जोबदों, गसाइगाव क'क्राझारल' बेखौल' डिक्लेयार मोननानै दङ। बेनिफ्राय मानसियाथ' मा बेसेबां जादों बेयावलाय 100 जनसोल'सो जादों, खिन्थु एनडिबि केसाव 100 जनसोल'सो गैया, खमबाबो 3-4 हाजार जनसो बेफोरबायदि केसाव गोग्लैनानै दंजोबो। आरो गोजाननिखौबो जेन'बा फोजोबनो होननानै बुंदों, दा दाखालिसो लिस्ट लादों, खिन्थु बेसेबांसिम सैथो आरो माब्ला समाव जोबहैगोन जों बेखौ माने मिथिथ'वा। आरो माने थाबैनो जोबोबा जोंनि थाखायबो मोजां, आरो जायफोरा मावगोन बिसिनि थाखायबो जोङो माने रोजा रोजा जोङो साबायखरबो हरगोन। बेल'नो माने खोथाल' नङालासिनो खुगाजों माव, खोथाजोंलाय बयबो बुंनो हागोन नङा होमबा। दा बेखौहाय जोंहा बुंनांगौआथ' दङ। खारन मानो होनना बुङोबा सासे जेन'बा एनडिबिनि गेजेराव मोनसे सान्थि सुक्ति बा 20 एकर्ड होननानै बुङो ना, 20 एकर्डनि गेजेरावहाय जेन'बा सासे सिगनेटरिया जेलाव थाबाय थानांगौ, सोरबा सासेया दुखु खस्थ'जों सोलिबाय थानांगौ, मा रोखोम जानानै दङ, मा रोखोम थानानै दङ, दिनै बे सक्तिनि गेजेरजों गनांगौ। खारन सक्तिनि गेजेरजों गवाबा माने जोङो माने सानो बे सक्तिया माने बयबो होनो सक्तिया मोजां नङा। खारन सक्ति जाखांनायनि उनाव हाजार दायनिगिरि जा, सिगांनि समखौ जों बुंनो थाङा, जायखि मानसिफ्रा होनो जेन'बा सोरबा सरकार उमुख सरकार बे समावनो जाखानाय माखानाय, खिन्थु बे समाव मोनसे एनडिएफबिया जाहैबाय सरकारनि नोजोराव दायनिगिरिमोन, साफा साफा दायनिगिरिमोन। बे हिसाबै दायनिगिरिखौलाय बे समाव हमखागोन। हमनायनि उनावहायथ' बे समाव जोङो दस्रा सरकार सालायदोंबाबो बे समावहाय मा जोंहा एनडिएफबिया सक्ति लायाखै, एग्रिमेन्ट खालामाखैमोन। खिन्थु दा एग्रिमेन्ट खालामबाय, एग्रिमेन्टनि बेलाजों माने गेजेरजों गखाथारनांगौ आरो। बेखौ सोरबा सोरबा जेन'बा मानि थाखाय सोर सासेया मा खालामनानै दङ बेखौ जों बारा मिथिजोबा, आरो सोरबा सासेया जेन'बा सोरनिबा आखाइ थानो हागौ, जों बेखौ सन्देह खालामो आरो। खिन्थु बे गथारनांगोन थाबैनो जेरैखि जाया। बेखौ आङो चेक खालामनाय जायाखै, मोननायाथ' गासिबो मोनजोबनांगौ, रावबो थालांनो मोना, जोंबो थालांनो मोना। जोङो बेनि थाखायनोथ' दिनैनि दिनाव प्रग्रामखौ लादों। जेरैखि जाया जोङो दाबि खालामो जोंनो थाबैनो बे जिनिसखौ दिरुनना होजोबनांगोन। मानो होनना बुंबा जायफोरा मोनदों बिसिनाल' खुसि, नाथाय मोनैफोरा दिनै जेन'बा मा खालामगोन मा मागोन, बेसेबां मा जारला दिनै जेन'बा केसनि बेलायावबो सानदों, जोंहाबोथ' केसा मारिनांगासिनो, नै दाखालिसो मारिनानै फैदों, आरो नै फेब्रुवारि 15 थारिखआव दंबायो नागालेण्ड, जों माजों थांनो माजों फैनो बेफोरबायदि जारला। जों दा बेफोरखौ जुदि एसे एनै जुदि सयज'खौ जोङो मोननो गोनां बा होखानाय जिनिसखौनो जोङो सिरि थानानै जोङो बेखौ दाबियाबा डिमान्ड खालामाबा, जोङो बिनानै लानो रोङाबा खिन्थु बे बुहुला जोंनिनो जागोन। बेखायनो जोङो दिनै प्रग्रामखौ लादों। आरो बिनि गेजेरजों आं बुंबावो, बे थाबैनो बे जिनिसखौ माने खालामनानै होआबा जोङो लास्टआव जोङो नैबे मार्च मासनि गेजेरावनो जोङो हाइकर्ट केसबो गेलेखागोन। उननि समाव हाबाफारि लानायाथ' बयहाबो दुखु दाहा दङ नालाय, बे हिसाबै जेन'बा सोरनिबा जेन'बा दुखु दाहा हास्लाबैयाव अबेबा जेन'बा गोसो सिंनि जेन'बा साननानै थाबाय थानाया ब्रास जायो। नाथाय ब्रास जानायनि बेलायावहाय ब्रास जायोबा मा खालामफ्लाङो मा खालामफ्लाङा बेखौ रावबो सानस्लाबनोबो हाया। बेनि बेलायावथ' सिन्था खालामदो, आंनाथ' बोसोरनैयानो जाबाय रानिं, दा आथिं बायनानै आं खामानिखौबो मावनो हाया, केसबो मोननै मोननै मारिनाङोमोन, खिन्थु क'क्राझारना जोब्बाय। एकदम गाबगु खुगु समनि गेजेराव गाबनाय, समनि गेजेराव मिनिनाय, जानाय लोंनाय सान्थि गैयि, अभाब, ओरैबायदि अभाब, माजों मोनगोन माजों मोना, बोरै खालामबा बोरै आंनि माखासे प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हानो, जोङो बेफोरबायदि माने दुखुनि गेजेरजों जोङो सोलिनाङो। जानाय लोंनायनि गथ' गथायनि बुहुद प्रब्लेमाव दङ, रावनिफ्रायबो जोङो सयज' बा सहाय जोङो जेबो माबा मोनसेखौ मोनाखै दासिमावबो। दा बेनि बेलायावनो जेन'बा रिहेबिलिटेसनखौनो जों आसा खालामनानै दङ, बेफोरजों जों माबा मोनसे दखान थिलेबलेब फिसाफोरबाबो होनानै जोङो न'खरखौ सालायलांनोसै बेफोरबायदि साननाय दङ। खिन्थु बे साननायनि बेलायावहाय जोंखौ मा खालामदों, एकदम आस'खान्दा गोसो खायसिब खालामनानै होदों आरो। बिथांनिसिमथ' जोंहा बुंनांगौआ बेल'नो, सासे जेन'बा बिटिआरनि सासे चिफ जाबाय बलेथे बा बिटिसिनि चिफ जाबाय बलेथे, मावनांगौ दायथ'आ गासिबो बेनावनो प्रेसार खालामनांगौआ। आरो बे मावनो हायि जेबो गैया, मावनो हाजोबो, खिन्थु माखासेखौ बे लुखुमा लुखुमा लाखुमा लाखुमा माने दोनखुमाबाय थायो आरो। बियो माखासे जिनिसखौ बुंफुना होआ आरो क्लियार मावा, मोनसे खामानिखौ क्लियार मावा। बेखायनो जोङो खावलायहरो मिडियानि गेजेरजों, माने बेखौ एसे मावजाङालासिनो बेखौ एसे मावनानै जोङो मावगासिनो, एसेबांबा आवगायबाय 90% 80% आवगायबाय होननानै बुंनायखौ जों खोनासंनो हाया आरो। दा बेखायनो जोङो मोनफानि थारला थारला क्लियार मावनायखौ जोङो लुबैयो। बिसोरजों जोङो माने रायलायनाया एसे रायलायदोंमोन, रायलायनायनि गेजेरजोंहाय माने होनदों, माने जोंना जोंबो होनबोदों माने इउनाइटेड फरामा जेनाखि खामानिखौ मावनो नागिरदों बे मोजां। मानो होनना बुंबा जोङो सिगांनिफ्राय जोङो माने खौसे जालायो, गावजों गाव मेगन खनाजों नायखुमालायनाय माबा खुमालायनाय बेफोरबायदिखौ जालदाब गारनानै मोजां जेन'बा ज' जानो हानायखौ जोंहा गोजोननाय दङ। आरो इउनाइटेड फराम जेनाखि XNDB बियो जोनोम जाबाय, जोनोम जानायजों लोगोसे बेजोंनो गासिबो थासारि गासिबो समायसाया सल्भ जाजोबनांगौ आरो बेखौ दाबि खालामलांनांगौ। जेरैबायदि NDBआ गासिबो जेन'बा इउनाइटेड फरामा रावबो मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानाङा, बयहाबो जेन'बा थांनानै थानो हानाय बा गावनि जायगायाव गाव गसंनो हानाय बेफोरबायदि लामानि थाखाय बा सुबिदानि थाखाय इउनाइटेड फरामा मोनसे जोनोम जादों। दा जोनोम जानायजों लोगोसे जेनाखि इउनाइटेड फरामा जे माबाजों सरकारजों बा माबा मोनसेजों रायलाया मानो बेखौ गभर्नमेन्टआबो एक्सेप्ट खालामनांगौ। आरो बेजों लोगोसे इउनाइटेड फरामा जुदि मोजां रोखोमै जुदि मावलांनानै जुदि गासिखौबो जुदि मानसि खालाम एसे लामाखौ देखायलांजोबनो हाबाय होमबा रावबो NDBआ सेरखाय बेरखायबो जानाय नङा, गासिबो जयै थानानै जेरैबायदि बांग्रिया मावो, बांग्रि मावनायजों लोगोसे बोजों बोजों जेन'बा गोमसार हैजोबो, थिग जोंबो अल XNDB हिसाबै मोजाङै जाजोबोबा गासिबो जोङो ज' जायोबा जोङो अबे सरकार बेलाय जोंबो बांग्रि मावनायफोरबायदि सोमावग्लुंनो हागोन आरो बेल'नो।